खुलुमबाय बडलेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव फोसावनो लादों मोनसे गिख्रंथाव रादाब गंसे बासआ हाजोनिफ्राय गोग्लैनानै गोबां सुबुंफोरनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम सा 30निफ्राय 35सो दावबायारिफोर गाखोनाय गंसे गावारि बासआ हाजोनिफ्राय गोग्लैनानै गोबां सुबुंफोरा जिउ खहा आरो गोब्राब जोखोम दासान्दि दाब दाब रायजोनि दाब दाब ओनसोलफोराव गोबां अखा हानायनि जाहोनाव माखासे गिख्रंथाव जाथायफोरा जागासिनो दं जरखायै हाजो ओनसोलफोराव हाजो गिसिखानानै गिख्रंथाव जाथायफोर नुजाथिगासिनो दं थांनाय 7 अक्ट'बर खालि हिमाचल प्रदेशनि बिलासपुर जिल्लायावबो मोनाबिलि समाव गंसे गावारि बासआ मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जायो मिथिनो मोननाय बादिब्ला मोनसे गेदेर हा गिसिखानाय जाथायाव सा 30निफ्राय 35सो दावबायारिफोर गाखोनाय गंसे बासआ हाजोनिफ्राय गलाङो बे जाथायाव खमैबो 18 दावबायारिफोरनि जिउ खहा जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों बासआ माराथननिफ्राय गुमरिनसिम थांगासिनो दंमोन बे समावनो जन्डुन्टा बिधानसभा बियाबनि बालुघाट ओनसोलाव बे गिख्रंथाव जाथाया जायो सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बे जाब्रबथायाव नखरसेनिनो 4 सोद्रोमाफोरा दुखुनांथावै जिउ खोमानांदों आरो गुबुन नखरसेनि गासै 3 सोद्रोमाफोरा जिउ गोमादों जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव 10 हौवाफोर आरो गुबुन माखासेया आइजोफोरजों लोगोसे उन्दै गथ'साफोर दंमोन जाथायनि बागै मिथिनानै ओनसोलनि थागिबिफोरजों लोगोसे रैखाथि हानजाया भुगिनांनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो नाजादोंमोन आरो साखाथिनि देहा फाहामसालियाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो थिसननाय जादोंमोन गाहाय मन्थ्रिनि मावख'निफ्राय मोनसे टुइटनि गेजेरजों बे गिख्रंथाव जाथायाव थैनाय सुबुंनि नखरनो PMNRF निफ्राय 2 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदों